हेलो हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दा दैज्लां बोथोर माइ गायनाय सम आं माइ गाया सानदोंमोन किन्तु आनैया लेंहरगासिनो आंखौहाय माइ गायनो ओमफ्राय थांफ्लानोसै आरो आङो दिनैयो मैयाबो लेंहरदोंमोन ओमफ्राय आं मैया थांनाय जायासै सोलाबासै ओमफ्राय दिनै थांनोसै आं माने सिगां थांनाय बोसोराव आं हाजिरा गायदोंमोन ओमफ्राय बिराद गोसोम जादोंमोन ओमफ्राय आं दा बिराद गोसोम जानो बादों आरो गोसोमखायावहाय ओमफ्राय दा आइजों आंजों थांनोसै माइ गायनो गय गैयानो गय लादों ए लंफैबायबा आङो सिगाङो हाजिरा गायदोंमोन ओरैनोथ' न'आव गायखाया माने गायग्रा हा गैयाना आं हाजिरा गायदोंमोन हाजिराखौ आङो 6 दिन गायदोंमोन ओमफ्राय 6 दिनावहाय 1200 मोनदोंमोन आरो ओमफ्राय बे हाजिरा मावनानै मोननाय फैसाखौ आङो गुवाहाटीयावहाय एकलेण्डआवहाय गारहैजोबदों थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय दा आङो हाजिरा गायनो सानाखै देग्लाय आं माइ गायनो सानाखैमोन ओमफ्राय दिनै दा दसे गायफ्लाहैनोसै आरोना नङाबा गाज्रि मोनगोन ना आनैया आं दा टफि गानबाय गस्ला सार्टबो गानबाय साथाबो लाबाय मास्कबो गानगौसोमोन आङो गाबिन दङ इयो गाबिन ना मा होनो उन्दुनायखाय बुदलुं जालायदों माब्ला जागोन बे मास मोनसे जोदोंना जायाखै नालाय मावदोंना मावाखै आं दांनायनो लाथ'लाय साथाया लाथ' आं मोनदाङालै मिथिया आं मोनदाङा थाबायगासिनो थाबायनो रोंबाय दिमिनानसो जाम्बिया माइ गायनो होसोलांदों इयो माइ गायनो होसोलांदों थाबायनायावलाय मावाबा माथोनो मा जानांगौ जाबाय मानसि नुबाय हनै मिस्ट्रिफ्रा दुब्लियाव सफैबाय आनै खोथियाखौनो फुवाखै माथो हाग्रा गोजासो ए गायनो बायलां बिदियाव ए मादैबो फैदों ए माथो गोरानथार आरामथार खोमा फुनो आरामथार ना मा खालामदो ओरैमिना सोरानाव ए जादों दे अनदे दिनै जांख्रा मा जाहोगोनलै इयो नै दाना जांख्राया मैयानो जाखाबाय होननासो बुंबाय मा हा मालिकआ गैला जोंहा सामला जोंहा आन्दायसिगोन ओइ नै सामलाया अमा बेदर बिदों दिनैथ' बिस्थिबार हाथाय ना होगोन ना होआथाय मिथिला बयलार बेदरखौसो जायाखै ओमफ्राय दाथ' अमा बेदर होनांगौ इयो नङाबा दाउलाखौ बुथारदो न'निखौ नि दब्लायसे अनदेखौ दोनै जोङो बिबोनांखौ दोनै हाब्रुजों थुखैगोन जांख्रानि गायनायदो रायजोफोर थुखैनायखौ हाब्रुआनो मोनाखैलै हाग्रा गोजा ओमफ्राय हा माइखौनो नुवाखै आङो गालांनोसैमोन ओमफ्राय इमान फिसा फिसा होदों खसाया हाब्बाय आङो हाब्बाय मबाइल लानो जेबो लाबोखायासैलै
Ha? Cuma pideng. Ani nang nama nam. Lihat lek. Lihat nam kuhun. Mereka sama tak apa ni. Ang jirai tobai. Blackboard dia sunny rekohai bangsin absorb kalamu. Dia sains ono dongkayo. That's why angni body abe sunkohai bangsin absorb kalamu. Lalu misna nang lai. Minta. Ang jirai tobai ni. Purli, macam ni guys. Cái lấy. Cái nó ngang bài phun lia bơ. Ya. Tahu bukan apa ini? Kayak guys itu. Mari. Malik berai. Pui berai, Malik berai ya. Macam kau apa ini kayak gedang mai kuna. Hagra ke putih agarana. Ketang gembram. Tang mai dan nabi tu lah sendiri ni. Masa duklu macam tahu itu apa? Next itu apa ni? Ani. Ini semua. Cek. Sarang istana. Tuh. An Pauli. Hah? Mandang? Oh, sarang insui. Ji ciklu keluar am tahu itu ada. Ciklu kiana jenis mana? Ani mana no bulu guys no dongo. No mana government ni. sarang istana ni. Nah, sarang istana. Abo sarang soy. Nung mai gai ngai kai. Lani. Oi. Nung mai gai ngai kai. Gai deng? Nung gai deng. Ba, mai gai deng nung malai. Mai gai deng nung malai opor ni à. Gai deng nữa. Mai gai deng. Sarang istana biju. Ah, pista jenuh, pista. Pista mun zaman nung se. Ang kamera sih. Larujeng, sajeng. Mai guys kata deng sih. Kai kang bai, kang sih dana. Baru biga kai bai. Baru biga kai bai. Kang sih. Kai kang bai. Deng apa teman? Oh bujrai deng. Iyo, hasil bujrai deng. Tuh deh. Kai kang bai, tuh. No thằng chứ tôi đợi. Ấy đi hả? Anh ơi. Mà là yêu gì đâu mà nữa. Có thua. Furlini chime ai nó hợp đừng. Cô kre. Mà tôi nhớ. Cô kre. Này biết đừng à? Không được, ăn nụ la biao. Oke, sebelah kenang. Jadi berat gula. Buang. Bener. Pogoban. Nei, jadi berat. Ang dah mai gainani faibai. Angkam songin sih. Perliang ni topikku kan baik. Ampai ang zung got'फोर फैफाजोब्बाय आंजों गेलेनो नोंसोर आंजों गेलेनो फैदों दा ए नै गथ'फोरखौ जायो मा गेलेगोन नोंसोरलाय आंजोंलाय ओंखाम ओंख्रि गेलेगोन आं बारजुमनोसैसो फख्रियावहाय फख्रियाव बारजुमसै आं Si goजानाव दंखायो बाबाया थब्लनानै फैनो होदां इसिम फै जायखिया नों अबेसिम फैनो हायो फैदो दे 1 2 3 go नै गवासै दे आंसै 1 2 3 go ấy bù à 1 2 3 go Rugung gila buat này mình phi cơ fighter raja par fighter phi dan jeng na fighter berai
Nih menfigau fighter bra menfigbai fighter bra dia mau tambah di sing na nagiरनो बिराद फाननो गोरों मिस्टेक जादों रोंलायदों मालाय डेन्जार इयो माने मानसिया फरायदोंमोन फराया नङा एसे फरायनायाबो माने बिए खौ कमप्लिट खालामनो हायासै फरिखा होबाय गैया खांग्रांबाय आंखौ गोसथोनानै आमखाया दे थालिर गाले बाबा Ratu nanga.